खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। आरो नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि गोदान गोदान खौरांनि आपडेट मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गिबि खौराङावनो दङ। बिटिआर सिएम प्रमद बर'आ असमिया रावखौ क्लासिकेल मान होनायखौ बरायदों। क'क्राझारनि बनरगावआव सनिबाराव खुंजानाय मोनसे गिदिर बिबांनि जइन खालामनाय हाबाफारिनि समाव 1,000 निबो बांसिन सुबुंफोरा मावख'आरि महरै इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल UPPL आव हाबदोंमोन। UPPLनि बनरगाव ब्लक कमिटिनि बानजायनायाव बे हाबाफारियाव गुबुन गुबुन हान्जानिफ्राय गोदान सोद्रोमाफोरा बांनायखौ नुनो मोन्दों, जाय पार्टीनि फारसे बांलांनाय मददनि इसारा होयो। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा सिएम आरो UPPL दोलोनि आफादगिरि प्रमद बर'आ UPPLनि गुबुन गुबुन मुंदांखा दैदेनगिरिफोरजों लोगोसे सा 1,174 गोदान सोद्रोमाफोरखौ दोलोआव दुंब्रुदै बरायदोंमोन। बे जथुमनायखौ पार्टीनि गोख्रैथिखौ बांहोनाय महरै नायनाय जायो, मानोना बेयो ओनसोलाव गावनि आथिंखौ गोख्रों खालामो। फोरबोनि उनाव खौरां बुथुमगिरिफोरनो बुंनानै प्रमद बर'आ बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट (BPF) खौ गोख्रोङै सोंखारिदोंमोन आरो बिसोरनि सायाव रायजो राजाफोरखौ थगायनायनि दाय होदोंमोन, जायनि जाहोनाव गोबाङानो UPPL खौ बोजबना लादोंमोन। दोलोनि बांलांनाय अनसायजानायखौ फोथायनाय लाखिनानै बर'आ इयुन रादाब होयो दि बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल (BTC) नि मोन 40 बियाबफोराव UPPLनि बिहोमा बांगोन आरो फैबाय थानाय दानफोराव बिनि मददआ 60 निफ्राय 70% सौहैगोन होनना साननाय जादों। राजखान्थियारि आयदानि अनगायैबो प्रमद बर'आ असमिया रावखौ भारतनि क्लासिकेल राव महरै गनायथि होनायनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय बरायदों। बिथाङा बिजिरसंगिरिफोर, फरायसंगिरिफोर आरो राव बिगियानगिरिफोरनि मेंनो रोङै नाजानायखौ गनायदोंमोन, जायफोरा बे जाफुंसारनायाव बिहोमा होदोंमोन। बेखौ नोजोर होनानै दि बे गनायथिया गुबुन ओनसोलारि रावफोरनि थाखाय मोनसे नाजानायखौ थुलुंगा होगोन, बर'आ बेखौबो मिजिं थिदोंमोन दि बर' रावआ मोनसे रोखोमसे सिनायथि मोनगोन, बेनि संरैखाथि आरो जौगाहोनायनि फारसे नाजाबाय थानो थुलुंगा होगोन। बे हाबाफारिया UPPLनि बांलांनाय गोहो आरो असमिया रावखौ गनायथि होनायजों सोमोन्दो थानाय गोग्गानाय मोन्नैखौबो दिन्थियो, जाय आसामनि रावारि आरो राजखान्थियारि थासारियाव मोनसे गाहाय बुब्लि दिन्थियो। नैथि खौराङाव दङ। आसाम सरकारा दुर्गा फुजाखौ फिन हेफाजाब होदों, कमिटिफोरनो 10,000 रांनि अनसुंथाइ होदों। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया फोसावदोंमोन दि रायजो सरकारा फारियै नैथि बोसोराव हारियारि दुर्गा फुजा फालिथायाव हेफाजाब होबाय थागोन। बे हाबाफारिया 8,000 फुजा आफादफोरखौ मुलाम्फा होगोन, जाय 3 बोसोरनि बांसिन समनिफ्रायनो सोलिगासिनो दं। बेफोरनि मोनफ्रोमबो कमिटिफोरा 10,000 रांनि राङारि हेफाजाब मोनगोन। बे थिरांथानि थांखिया हारिमुआरि आरो धोरोमारि फोरबोफोरखौ मदद होनाय, जाय सुबुं समाजनि समाजारि दानायाव गोनांथार बिफाव लायो। जिउगोनां दुर्गा फुजा फालिथाया खाथिनिफ्राय खाथिसिन सौफैनाय लोगो लोगो गुवाहाटी पुलिस कमिशनार दिगन्त बराया सांग्रां गोरोबलायनाय आरो रैखाथि प्रट'कलखौ मानिनायनि गोनांथिनि सायाव गोसो होनानै मोनसे बोसोन होदों। मोनसे गोरलै रंजानायखौ रोखा खालामनो थाखाय, पुलिस खुंथायआ गासैबो बाहागो लागिरिफोरनि रैखाथि आरो रैखाथिनि थाखाय गोनांथार राहाफोरखौ फोरमायनाय मोनसे गुवार फारिलाइ फोसावदों। थामथि खौराङाव दङ। आसामाव लामा जाब्रबथाय, पिकआप ट्राकआ इ-रिक्साजों सौग्रावदों, सासेनि जिउ खहा, गोबां जोखोम। गोबां अखा हानायनि गेजेराव गंसे पिकआप ट्राक आरो गंसे इ-रिक्सानि गेजेराव मोगा-मोगि सौग्रावलायनायनि जाहोनाव मैया दुधनैआव मोनसे दुखुनांथाव लामा जाब्रबथाय जायो। बे जाथाया छिपरझारनि 18 बोसोर बैसोनि अमित सूत्रधरनि जिउ लादोंमोन आरो 2 गथ'फोरजों लोगोसे गुबुन सा 9आ गोब्राब जखम जादोंमोन। गोब्राब थासारियाव गासैबो जोखोम जानायफोरखौ थाबैनो फाहामथायनि थाखाय गवालपारायाव दैथायहरनाय जादोंमोन। बे जाब्रबथाया माहारियारि राजा लामा 17 आव जादोंमोन, जेब्ला मोनसे नखरा दुधनैनि नवोदय बिद्यालयनि फारसे फरायसाजों न'फारसे फैफिनगासिनो दंमोन। बिसोरनि इ-रिक्सा रेबथुमनाय अनजिमा AS18ER7590 आ गोख्रै खारनाय पिकआप रेबथुमनाय अनजिमा AS01MC0611 जों सौग्रावदोंमोन, जायनि फिथाय महरै इ-रिक्साया आबुङै सिलिंखार जादोंमोन। जोखोम जानाय सुबुंफोरा गासैबो छिपरझारनिफ्राय। बेयाव दङ 11 बोसोर बैसोनि तुलमनि सूत्रधर,
26 बोसोर बैसोनि नवद्वीप सूत्रधर, 2 बोसोर बैसोनि जुगल सूत्रधर, 45 बोसोर बैसोनि अलका सूत्रधर, 38 बोसोर बैसोनि दालिमी सूत्रधर, 35 बोसोर बैसोनि मिर्तन सूत्रधर आरो 13 बोसोर बैसोनि मनज सूत्रधर। पिकआप सालायगिरिया जादों मायं मरिगावनिफ्राय 18 बोसोर बैसोनि बिकास मण्डल। ब्रैथि खौराङाव दङ हाग्रा बिफाना रायमना नेशनेल पार्कआव सिग्रोमदों, मैहुर खालामनायनि बेरेखा अपारेसनाव हाथियार जब्द खालामदों। आयेन बेरेखा मैहुर खालामनाय खामानिफोरखौ दबथायनो थाखाय कसुगाव हाग्रा बिफाना आसामनि रायमना माहारियारि पार्कआव मोनसे गिदिर अपारेसन खालामनानै आखाइजों बानायनाय हाथियार बोखांनो हायो। पार्कनि 10 नं सेक्टराव खालामनाय बे नायग्रोमनाया पार्कनि हाग्रानि जिब जुनारफोरखौ मैहुर खालामग्राफोरनिफ्राय रैखाथि होनो सोलिबाय थानाय नाजानायनि बाहागोमोन। अपारेसननि समाव हाग्रा बिफाननि मावख'गिरिफोरा पार्कनि सिमाफोरखौ सिङाव सोलिबाय थानाय मैहुर खालामग्राफोरजों बाहायजानाय होनना फोथायजानाय हाथियारफोरनि मोनसे बिबांखौ बोखांनो हादोंमोन। मैहुर खालामनाय आरो आयेन बेरेखा हाबाफोरनि थाखाय बानायनाय आखाइजों बानायनाय हाथियारफोरखौ गोख्रैनो जब्द खालामनाय जादोंमोन, जाय बिफाननि मैहुर खालामनायनि बेरेखा मिशनखौ मख'जाथाव महरै गोख्रों खालामदोंमोन। बिबानगिरिफोरा ओनसोलाव गावसोरनि सांग्रांथिखौ गोख्रों खालामदों मानोना पार्कआ, जेराव गोबां रोखोमनि गोमालांनो हमनाय हारिसाफोरनि मोनसे गोनांथार रैखाथि ओनसोल जानानै दं होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। बाथि खौराङाव दङ डिब्रुगड़नि बानिपुराव बिमाखौ जिनाहारि खालामनानै बुथारनायनि दायाव सेंग्राखौ हमदों। डिब्रुगड़नि बानिपुरनि मोनसे गोथौवै जिंगासिनो हानाय जाथायाव गावनि बिमाखौनो जिनाहारि खालामनाय आरो बुथारनायनि दायाव सासे सुबुंखौ खानाय जादों। बे सोमोनांथाव जाथाया बानिपुरनि 11 नं साब र'डआव जादोंमोन। खौरां मोननाय बायदिब्ला बुथारजानाय हिन्जावखौ बानिपुराव गावसोरनि थाग्रा खुलिनि सिङाव बिनि फिसाज्ला शंकर ज्योति गगैआ जिनाहारि खालामदोंमोन आरो उनाव गोदोना सेरथेना बुथारदोंमोन। डिब्रुगड़नि गभारु फोथार पुलिस थानानि पुलिस मावख'गिरिफोरा जाथाय जानाय जायगायाव सौहैयो आरो लाइमोनखौ हमनायाव जाफुंसार जायो। पुलिसआ गोथै सह'खौबो बोखांनो हादोंमोन आरो शंकर ज्योतिखौ हमदोंमोन, नाथाय दा नायबिजिरनाया आवगायनायजों लोगोसे जिम्मायाव दं। बिथांनि मावनायफोरखौ जुक्ति होनो हाया आरो बेनिखायनो थैनायानो मोनसेल' साजा जायनि बियो मोननांगौ। जाय रोखोमै बिथाङा गावनि बिमाखौ बुथारदोंमोन, बेयो जों बयखौबो सोमोनांहोदों। बिथाङा बै आइजोखौ बुथारदोंमोन जाय बिथांखौ जोनोम होदोंमोन। थैनायानो मोनसेल' साजा जायखौ बियो मोननांगौ आरो जेबो खम नङा, सासे आइजोआ खौरां बिजोंजों रायज्लायनायाव बुंदोंमोन। बिबानगिरिफोरा गिख्रंथाव दायनि आन्दोनि आबुं गुदि खिथाखौ बेखेवनो थाखाय खामानि मावगासिनो दं। द'थि खौराङाव दङ सासे सेन्ट्रेल रिजार्भ पुलिस फर्स (सिआरपिएफ) जवाना गुवाहाटी नोगोरमानि बायजोआव थानाय गावनि बादायाव गावनि सार्भिस राइफलजों गावखौनो गुलि गावना गावनि जिउखौ फोजोबना लादों होनना अजद होदों। मोन्नाय खौरांनि बायदिब्ला थैनाय जवान, जायनि मुंखौ हेड कनस्टेबल जाधव अतुल हरि होनना मिथिनाय जादों, बिथाङा महाराष्ट्रनिमोन। बिथांखौ रानीनि 175 बेटेलियन सिआरपिएफ बादायाव दोननाय जादोंमोन आरो बे क्वार्टारनि सिङाव गावनि राइफलजों थैजों बुंफबनाय हालोदाव गोथै देहा मोननाय जादोंमोन। शुक्रबारनि मोनायाव बिथाङा अजद होनाय बायदियै गावनि सार्भिस राइफलजों गावखौनो खर'आव गुलि गावदोंमोन। बिथांनि जोबथा आगाननि जाहोनखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। जायगानि पुलिसआ थासारिखौ नायबिजिरनो थाखाय रौनिया हान्जानि मावख'गिरिफोरजों लोगोसे जाथाय जानाय जायगायाव सौहैदोंमोन। मोनसे नायबिजिरनाय जागायबाय। स्निथि खौराङाव दङ आसामनि बाक्सायाव घुस लानायनि दायाव साब इन्सपेक्टरखौ हमदों। डाइरेक्टरेट अफ सिभिलेन्स एन्ड एन्टि-कराप्सनआ घुस लानायनि दायाव आसामनि बाक्सा जिल्लानि बरमा पुलिस थानानि साब इन्सपेक्टरखौ खादोंमोन। सुलुंनि बायदिब्ला सुबल चन्द्र राय मुंनि साब इन्सपेक्टरा अजद होग्रानिफ्राय गावनि मटर साइकेलखौ हगारनो आरो बिथांनो पुलिस रिपर्ट होनो थाखाय 20,000 रां घुस बिदोंमोन। बबेखानि घुस होनो गोसो गैयै अजद होग्राया सुबल चन्द्र रयनि बेरेखायै गोनांथार आयेनारि राहा लानो थाखाय सिभिलेन्स एन्ड एन्टि-कराप्सन बिथोनगिरिनि खाथियाव थांदोंमोन। बिनि अनगायैबो 3 अक्ट'बर बृहस्पतिबारखालि बरमा पुलिस थानानि साखाथियाव एन्टि-कराप्सन सेलनि मोनसे हानजाया मोनसे फान्दायदोंमोन, जेराव रयखौ पुलिस थानाजों नांजाबनाय मोनसे हटेलाव अजद होग्रानिफ्राय घुस बिनाय महरै 2,000 रां लानायनि उनावनो गोजा आखाइजों हमनाय जादोंमोन। दागो गोनां घुसनि रांखौ बिथांनि खाथिनिफ्राय बोखांनाय जादों आरो उदां साखिफोरनि नुजाथिनायाव बेबायदिनो जब्द खालामनाय जादों।
बे सोमोन्दोआव जाख्ल'नाय होबथानाय आयेन 1988 नि धारा 7A नि सिङाव एसिबि पुलिस थानायाव 3 अक्ट'बर 2024 खालि एसिबि पिएस केस नं 75/2024 नि गेजेरजों मोनसे केस रेजिस्टार खालामनाय जादों। लेङाइ नायदिंगिरिनि बेरेखायै थोजासे फोरमान मोननानै बिथांखौ बे जाथायजों सोमोन्दो थानाय समाव खानाय जादों। 8थि खौराङाव दङ चिराङाव आयेन बेरेखा दंफांनि दंफां हमदों। सशस्त्र सीमा बल (एसएसबी) आ चिरांनि बल्लामुगुरियाव आयेन बेरेखा दंफांनि दंफां रोगाग्रा गंसे गारिखौ जाफुंसारै हमनो हायो। रेबथुमनाय नम्बर AS15AC0313 गोनां गारिखौ बिजनीसिम थांनाय समाव दांसियापारानि साखाथियाव हमनाय जादोंमोन। एफ कम्पानिनि पार्टी कामान्डार बिडि चक्रबर्तीनि दैदेननायाव एसएसबीआ मोनसे स्रोत सुलुंनि बिथायाव खामानि मावदोंमोन आरो अपारेसन खालामदोंमोन, जायनि फिथाय महरै बेसेन गोसा गमारि बिफांनि दंफांफोरखौ जब्द खालामनाय जादोंमोन। मख'जाथाव दि गारियाव दंफां रोगानायनि आयेन गोनांथिनि फोरमान खालामनो थाखाय जेबो फोरमानलाइनि आंखालमोन। जब्द खालामनायनि उनाव एसएसबीआ गारिखौ बांसिन नायबिजिरनो थाखाय बिजनी हाग्रा बिफाननो दैथायहरदोंमोन। सालायगिरि माज्राबारि गामिनि 22 बोसोर बैसोनि सुनवार हुसैनजों लोगोसे 38 बोसोर बैसोनि हेन्डीमैन मेहर उद्दीनखौ अपारेशननि समाव हमनानै लाखिनाय जादोंमोन आरो उनाव गोनांथार आयेननि राहानि थाखाय हाग्रा बिफाननो गथायना होनाय जादोंमोन।